दिनै आखाइजों मोनास'यै गाबोन मेगनजों नुस'मोनै गोजानाव थांबोला आं बोरै थागोन। गोरबोआ आंनि थानो हानाय नङा नोंनि अनगायै दं। मेगन आंनि मोदैजोंनो थाबाय थागोन। बिखाया खामग्लिलांगोन नोंनि थाखाय नों गैयाबोला। मोजां मोननाय आंनि बुंस' हाया आरो फोरमायनो सोदोब गैया। थारैनो नों आंनि गोजान जाबोला आं बोरै थागोन। गाबै गाबै थैलांगोन नों सैथोबो। आं नोंनि थाखाय अरायबो आं नोंखौल'सो मोननो हास्थायो। नों आंनिनिबो गोरबोनि सना जिउसो। दिनै आखाइजों मोनास'यै गाबोन मेगनजों नुस'मोनै गोजानाव थांबोला आं बोरै थागोन। गोरबोआ आंनि थानो हानाय नङा नोंनि अनगायै दं। मेगन आंनि मोदैजोंनो थाबाय थागोन। बिखाया खामग्लिलांगोन नोंनि थाखाय